Orgeng motion picture production of फैगासिनो मोसा मुंनि गोदान आबुं बर' सावथुन Orgeng motion picture production आव राजा नार्जारिनि लिरनाय आरो दिथा होनायजों रायजो राजाफोरनि गेजेराव फैगासिनो मोसा मुंनि आबुं बर' सावथुन मोसा आबुं बर' सावथुननि शुटिंखौनो दिनै फुंबिलिनि समाव क'क्राझार फाग्ला बाबा मन्दिराव नेम बायदियै इसोरखौ खुलुमना मेहेरगोनाङै बेखेवजेननाय जायो फोरमायनाय बादिब्ला मोसा आबुं बर' सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायाव रिलिज खालामगोन मोसा आबुं बर' सावथुनखौनो खौसेयै दिहुनगोन डक्टर प्रबीर कुमार ब्रह्म निजोम गयारी आरो फुंखा नार्जारी बिथांमोनहा मोसा सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरैनो फाव खालामगोन लिंसार बसुमतारी गाहाय फावखुंग्रि महरै फुजि बसुमतारी लोगो फावखुंग्रि महरै बिबेक गयारी मनीषा मुसाहारी सुदेम सना रामसियारी मोनखौबो नुनो मोनगोन बयबो खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय जों देग्लाय मोनसे गोदान सावथुन लानानै रायजोफोरनिसिम फैनो नागिरदों बेनि मुङानो जाबाय मोसा बेखौ प्रडिउस खालामनाय जागोन अर्गेन मोशन पिक्चार्सनिफ्राय बेयो मोनसे गोदान प्रडाक्शन आरो प्रडिउसार बिथाङानो जाहैबाय फुंखा नार्जारी आरो माखासे वेल विशार्स दं जोंनि जायफोर जोंखौ बे सावथुनखौ बानायनायाव हेफाजाब होबोदों आरो फावखुंग्रि हिसाबै जोंना गाहाय फावखुंगुर हिसाबै दङ मुंदांखा लिंसार बसुमतारी आरो जाखांफुनाय बिबेक गयारी आरो गाहाय फावखुंग्रियाव दं जोंना फुजि बसुमतारी सुदेम सना रामसियारी आरो मनीषा मुसाहारी आरो लोगोसे जोंहा सिनियर आर्टिस्टबो दंफायो आयं सनाश्री धरेन्द्र नाथ बसुमतारी आयं निर्मल बाजै बिना बसुमतारी स' आरो जोंहा प्रफेसर हिसाबै जोंनि खाथियाव दंफैयो प्रबीर कुमार ब्रह्म सार स' बिदिनो गोबां आरो आर्टिस्टफोर दंबावो जायखौ नोंथांमोना लासै सावथुननि आपडेट्सनि बागै मिथिलांबाय थागोन आरो सासेनिखौ माबायदि आसा खालामदों दानि गोदान सावथुनखौ लानानै जोंहाथ' आसाया पजिटिभआनो मानोना जों जेसेबां सावथुन बानायबावदों बिराद पजिटिभ फिडबेक्स मोनबोदों आरो जोंना मोनसे कम्बिनेसना जेब्लाबो हिट जाबोदों आरो लिंसारजों फुजिजों दङ नालाय बिसोरनि माबाखौ अनसायो मानसिफ्रा कापाल जानायखौ स' बिदिनो जों एबारबो बे सावथुनखौ लानानै पाब्लिकफोरनिफ्राय अनसायनायखौ मोनगोन होननानै आसा दङ मिजिं दङ मोसानि केरेक्टारा सासे रेबेल जों बे स्ट'रिखौ कानेक्ट खालामदों जोंनि बर'नि जारिमिनाव जालांनाय माखासे जाथायफोरजों स' बर'नि जारिमिनाव गोबां जोंना स्ट्रागल जालांनाय दं जेबो दावराव दावसि जानाय दं सावथालफोरजों जानाय दं बर'नि आन्दलन जानाय दं बिनि उनाव हाग्राबारियाव थाहैनाय दं बिनि उनाव आरो सारेन्डार खालामफैनानै बर' हारिखौ सिबिनायफोर दं स' बेजों बे जाथायफोरजों लोब्बा लाखिनानै बे सावथुननि सल'खौ लिरनाय जादों स' नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थाबा मिथिलांगोन आरो जों बे सावथुनखौ बिदिनो जोंहाथ' बर'नि मार्केटआ जेनेबा सेप्तेम्बरफोरनिफ्राय स्टार्ट जायो नालाय स' जोङो फार्स्ट उइक अफ सेप्तेम्बरावनो रिलिज होनो टारगेट दं बर' मुलुगाव इनकामखौ नायोबा माने जोंनि रिटार्न्सफ्रा मोनसे फिक्स फिगारखौ माने बिदि सेट खालामनो हाया आरो मानोना जोंनि सावथुन मुलुगाव 25निफ्राय लानानै बिदिनो 30सो सावथुन ओंखारो प्रत्येक बोसोर बिनि मादायाव 2-3 सावथुनाल' जेखौ रायजोफ्रा अनसायो बिसोर एसे मोजां रां खामायफिननो हायो बाखिफ्रा एसे एभारेज थालाङो आरो स' बेखायनो डेफिनेट नाम्बारथ' गैया बाट जोंनि सावथुना दाबोनो बै स्टेजाव गैया जे जोबोद मुलाम्फा मोनगोन बाट मोनसे आसा दं आरो जेखौ जोंनि प्रडिउसार्सफ्रा गारगोन बेनिफ्राय एसे बांसिन मोनफिननोखौ आसा दं आरो बेखौ बांसिनानो फ्राय क'क्राझार ओनसोलावनो लानाय जागोन आरो बेजों लोगोसे जों दा एसे एनै जायगा नायदों ओरै माखासे वाटारफल ओरै थुराथिंजाय आरो गानफोरखौ जोङो बिदिनो जुदि क'क्राझार आरो नैबे खाथि खाला हाजोफोर जायगा मोनोबा जों बाव लानाय जागोन आरो जुदि सिक्किमफोरावबो लानानै थांखि दं एक्सपेक्ट खालामदों नोंथाङा बेवहाय मोसा सावथुनाव नोंथाङानो रल बेवहाय जे मेन रल बे सावथुनाव जों दिनैफ्राय जे शुटखौहाय मुहुरतखौ जागायजेनबाय दा आसा खालामो माने साबसिन हामसिन जागोन होननानै सिगांनिफ्राय आं बेखौहाय आसा खालामदों आरो जेसे हायो नाजानोसै रायजो राजाफ्राबो अनसायगासिनोखा दा जोंहा अर्गें मोशन पिक्चार प्रेजेन्स प्रडाक्शननिफ्रायहाय जे मोसा सावथुनखौहाय जुरिजेनबाय बेवहाय बयबो रायजो राजाखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामो आरो दिनै गोबाव समनि उनाव आङो दिनै
बुंनो थाङोबा 2 बोसोरसो गेप थानायनि उनाव दिनै फिन खेबसेबाव मुभि स्टार्ट खालामफिननो नागिरदों। जोबोर गोजोननाय मोन्दों आरो स्ट'रिखौ खोनासंनानै आङो बिराद एक्साइटेड जादों बे फिल्माव खामानि मावनो थाखाय। आङो बुंनो थाङोबा 6-7थासो जाबाय आरो गुबुन खालि बर'ल' नङा, कार्बि फिल्मफोरबो दं आंनिया। आङो बेखौनो बुंनो सानो कि जेरै नोंथांमोनहा गोदोनिफ्राय अनसायबोदों, जेरै सिगांनि फिल्मसफोरखौ जोंनिखौ अनसायदों, थिग बेबायदिनो बे फिल्मखौबो अनसायगोन होननानै आं आसा खालामो। मोसा सावथुनाव मोसानि अपोजिट केरेक्टार मोसाखौ इंलिशनि मा होनो? टाइगारबा आंनाबो टाइगारनि मा जागोन? टाइग्रेस। थेंक इउ। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय। आङो बे मोसा सावथुनावहाय एस ए सेकेन्ड लिड रल एक्टखौ खालामगोन आरो आं बेनो आंनि मुभियावहाय फार्स्ट टाइम। ओमफ्राय बेबो आदा लिंसार, आब' फुजि बिसोरजों जयै, बेनि थाखायनो आङो एसे गिनायबो मोन्दों आरो थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आदा राजा नार्जारिनि डाइरेक्सनाव खालामगोन। आं बेखौनो आसा खालामोदि बिसोरनि आवगोलनिफ्रायनो खालामबोनाय मुभिसफोरा थारैनो जोबोद बाख्नायथाव गोजा। बेनि थाखायनो आं बेखौनो आसा खालामोदि बेबो मोनसे दा फैबाय थानाय समाव फुरा सुपार हिट जागोन होननानै। एसेनोसै। आंनिया बे सेकेन्ड लिड रलाव जागोन आरो बे मोसा सावथुनावहाय। गोजोन्थों। जों लोगोसे सर्ट मुभिफोरावसो दिनैहाय अर्गें मसन पिक्चाराव नोंथाङा रल मोनफैनो हाबाय। गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों आरो मा मिजिं लादों? गिबियावनो बयबो नायगिरिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय। बे मोसा सावथुनावहाय एक्टिं खालामनो मोनगोन आं बिराद एक्साइटेड आरो बिराद गोजोननाय मोन्दों जे आङो गिबि खेब फुल मुभियावहाय खामानि मावनो मोनगोन। जे आदा राजानि डाइरेक्सन होनाय आरो बिराद गोजोननाय मोन्दों आरो मोजां आर्टिस्टफोर बिसोरजों लोगोसे मावगोन आरो मोजां जागोनखौ आसा खालामबाय आरो गासै रायजो राजाखौ बे सावथुनखौहाय अनसायगोन होननानै आसा खालामबाय। बेयो नोंथांनि गिबि आगान नामा? सावथुन मुलुगाव गिबि आगान नामा बे नोंथांनि? सावथुन मुलुगाव गिबि आगान माने फुल मुभियावहाय गिबि आगान। फुल मुभियाव आंनि बेनो गिबि आगान। बिनि सिगां नोंथाङा सर्ट मुभि खालामबाय थायोमोन ना? एलबाम, सर्ट मुभि खालामो। गुबुन मुभिफोराव आरो मावबावगोन नामा बे फुल मुभियावहाय मावनो गोनां दङ। बेफोरो दासिमबो सालायथ'नाय जायाखै बेफोरनि खामानिखौहाय। स' बेनो फार्स्ट आरो बेनो गिबि खेब आंनि फुल मुभियावहाय। फिल्म इन्डास्ट्रिजों जेबो कानेक्सन गैया। ओरै आं डक्टरसो, इंलेण्डआव थानाय डक्टर। बाहाय बेरायनो फैदों, रिसार्च खालामनो फैनायाव राजाया आंखौ नुनानै बोरैबा मोजां मोनबाय। मोननानै अननानै आंनि फिसा रल होदों। बेखौ नुनानै आङो जोबोद गोजोनदों। जुदि फिसा रल, सिगनिफिकेन्ट रल नङाब्लाबो आं बेखौ जोबोद मोजां मोनदों। आरो बर'नि फिल्मखौ, बिदि बानायनाय फिल्मखौ आं इंलेण्डआवबो नायो मोना हजों उन्दुनाय समाव। बेखौ नायनानै बर' मेथाइ बेफोरखौ खोनासंनानै जोबोद मोजां मोनो आं। आरो बर' रायलायनायखौ बेफोरखौ नायनानै आं बर' रावखौ दानो गोथाङै दोनदों। इंलेण्डआव 50 बोसोर जाबायब्लाबो जेखि जाया बाहाय आंखौ बिदि खाबु होनायखाय राजाखौ आं रोजा साबायखर होबाय। आरो जाहाथे बिनि बे मोसा फिल्मा साक्सेसफुल जायो, बिनि थाखाय आं इसोरनाव बोर होबाय। बेखौनो होननानै आं बेवहायनो फोजोबबाय। बर'फोरनि गेजेराव लण्डननि थागिबि मोननाय नोंथाङानो सासे, जायनि थाखाय बर' ससाइटियाव नोंथांखौ जेब्लाबो मान होबाय थायो। बे बिथिङाव मा फोरमायगोन सार नोंथाङा? लण्डननि सासे सिटिजेनशिप मोननाय सासे नों नागरिक, सारा मा फोरमायगोन दिनैनि सानाव? दिनैनि फोरमायनाया आंथ' बारा जेबो गैया। बयबो रोंखागौ, मिथिखागौ मा खालामो। बे बर' फिल्म इन्डास्ट्रिनि दिनै बे बाथ्राया बेनो। खिन्थु आं जि मिथिबाय, जोंना गुबुन दस्रा रोखोमनि चेलेन्ज दङ। बे चेलेन्जआ बयनिफ्रायबो बांसिन चेलेन्जआ जाबाय जोंनि संख्यालघु बानायब्लाबो बेनि प्रसेस जानानै मानसिया बारा सोलिया, बे रिटार्नखौ मोना। आरो बे रिटार्न मोनैखाय बेनि प्रडिउसारफ्रा जाय बेखौ बानायो, बिसोरबो बे एसेबां बाहाय बिसोरो इनभेस्ट खालामनो लुबैया। बे रिस्कि जायोथ'। आं सानो जोंनि संख्यालघु
जाब्लाबो बे क्वालिटिया जुदि मोजां जाथारो इन्टारनेसनेल लेभेलाव थांनानै बेखौ नुजाहोनानै ओजोंहाय बान्था मोनबा जोंनि बर'नि फिल्मा बयबो मिथिगोन जों बिनि थाखाय जों गोग्गाबो मोनगोन आं बिदि जाथों होननानै आं बेखौनो सानो आंनि फोरमायथिया बिनि जाबाय दिनै थेंक इउ सार नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन